आगे हायनारि आं बै गफुरनि सिमां फुरियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि बैसागो मोसानायाव नोंखौ नागिरहैदोंमोन माथो नोंखौ नुवासै नों बहा दं आगै सना आं खाथियाव सफैथारबाय आदा नों अबहाय दङ हा नै आं खाथियाव मोनफैथारबाय नोंगौ सना हायनारिया नोंनो औ आंनो आयै माथो मैदेर फिसानि जोलैसो बैसोआबो माथो आइनिख्रुइसो देरसिन जागोन आयौ आइसक्रिम जादो दे दा बाबा नों थाबायग्रोदो बाबा हेलौ आगै फाउदुर सना बहा दं नों सना खाथियावनो दं हा खाथियावनो दं बोरै हा जाख' बबे खनायाव दं नोंखौ नायनो लुबैनाया हामथारला आयो हाब उन्दैफोरखौलाय बिमा बिफाफोरा खांनानै मा आलाय सिलाय गारिफोर थांलाय फैलाय हुख्रेमलांबा मा जानांगौ न बाबा साबाय सायाखै मामियालाय मामिया माथो आंजों रायलायहरबाय थाग्रा बुजिनो थांख' बोरै थांखो न'आ बोरै जाय नोंसानि न'आ बैथिंजाय बियो आं बामनिलै न'आव रावबो गैया दंमोनलै सोर जाखो माथो बाबासोलाय बहा मोनबोखो नोंलाय थां बाबा थां फै जिरायफै फै फंबाय जिराय हा बहा लोगो मोननायलाय फंबाय आंनि गथ'खौलाय माबालाय आदा बे लामायाव रं नाम्बारजों रायलायबाय दंमोन आं बेवहायनो फैनो आंजों माब्ला सौग्रुफैखो बामनानै लाना फैदों आं लानानै फैदों मोजाङानो जादों आदायालाय सिलथाव पार्टिनि लिडार नामालै सेलथाव आं मिथिथारालै सेलथाव थेलथाव हा माथोमोन बिलाय रं नाम्बाराथ' नैलाय बेवहायनो दं फाउदुरा गैसना होननाय हा बबे जायगानि फाउदुरफ्रालाय नै 9435230504 हा बेथ' आंनि हिनजावनि नाम्बारसो बोरै मोनखो नोंलाय र' साला बेथ' आंनि हिनजावनि नाम्बारसो हराव रायलायखोमाग्रा नोंजोंसो ओंखायसो खामानि दामानि फिसा फिसौ गथ' गथाय जेबो सिनसागार गैला मावनो दांनो गोसो गैला सालि मोनगोन नोंबोथ' गनाय नङा फाउदुरनिबो दस साला सावथाल गावसा हौवा हिनजावजों गोरोबना आंसो दाय होदों फाउदुरनिबो दाय दंना आरो फाउदुरखौसो रायखांबावो खाथियाव गैयामानो लावथिया बोरो लावथियाव हर दं साला गावहा बन्दाजा गोसोमहाय गारजादों बि साला आंजों लाइन मारजादों साला फाउदुरनि बुन्दा सास गैया नालाय गावहा आंजों साला लाइन मारजादों दा मोनबावसो लानानै गाग्लोबफैगोन र' आंबो